दिनै 18 मे बर' बिजों सान। दाब दाब बर' हालामाव दिनैनि सानाव एबा 18 मेआव बर' बिजों सान महरै फालिदों। बर' रावा 1963 मायथाइयाव गिबियै फरायसालियाव बर' बिजों महरै थिसनजादोंमोन आरो दिनै फैयै फैयै फैनानै 61थि बोसोराव आगान होबाय। आरो बे बर' बिजों सानखौ लोब्बा लाखिनानै डिमाकुसि गुदि बर' थुनलाइ आफादा डिमाकुसिनि मावखुलिनि लांगोनायाव बर' बिजों सान फालिदों। हाबाफारि बायदियै बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो डिमाकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जितेश जांगिला मोसाहारिया आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावो अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि सुबुंसा मोसाहारि आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै बिफां फुलि गायनाय हाबाफारि लाना बिफां फुलि गायजेनो अदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि आरो समाज सिबियारि जौस्रां बर' बिथांमोना। आच्छा, दिनै बर' बिजों सान 61थि बर' बिजों सान बेखौ बर' थुनलाइ आफादा बिथोन हरदों। गासैबो आसामनि फरायसालि फसंथान बेफोराव मोनसे प्रग्राम लानानै फालिनायनि बिथोन हरदों। बे हिसाबै दिनै डिमाकुसि गुदि बर' थुनलाइ आफादाबो बिथांमोननि लांगोनायाव मोनसे बे हाबाफारिखौ लादों 18 मे बर' बिजों सानखौ फालिनायनि। दा बेनि गेजेरजों दा बिथांमोना माखासे हाबाफारि लादों। गिबियावनो बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोदों गुदि आफादनि आफादगिरि बिथां जितेश मोसाहारिया। बेनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि लादों आरो बिनि उनाव सोमखोर जोंनि मिथिंगाखौ मोनसे गोग्गो आबहावा सोरजिनो हानाय बायदि बिफां गायनायनि हाबाफारिबो बिथांमोना लादों। दा जों मिथिगौ बर' बिजोंखौ जोङो 1963 मायथाइनि 18 मेआव मोनदोंमोन आरो बिनि सिगां बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइनि 10 नभेम्बराव जोनोम मोनदोंमोन आरो जोनोम मोनखांनायनि दानसेनि उनावनो अर्थात 26 डिसेम्बर बे 26 डिसेम्बराव बिथांमोना जेब्ला धुबुरीयाव आसाम प्रदेश कंग्रेसनि मोनसे कनभेनसन जादोंमोन बा मिटिं जादोंमोन, बेयाव बर' थुनलाइ आफादनिफ्राय मोनसे मेम'रेन्डाम लांनाय जादोंमोन। बे समाव आसामनि गिबि मन्थ्रिया जोंहा बिष्णुराम मेधिमोन आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया बे समाव बिष्णु प्रसाद सलियामोन, बिमला प्रसाद सलिया। दा बिथांमोननो बे मेम'रेन्डामखौ हैनाय जादोंमोन आरो बे मेम'रेन्डामनि गेजेरजोंनो जोंहा माखासे समनि उनाव बर' थुनलाइ आफादा जिहेथु गोग्गोमै बेखौ मोनथारनांगौनि थाखाय खामानि मावबाय थादों आरो बे खामानि मावनायनि गेजेरजोंनो जोंहा 1963 मायथाइनि 18 मेआव जों गुदि फरायसालियाव गिबि खेबनि थाखाय जोङो बिजों मिडियाम अफ इन्सट्राक्सनखौ जों मोननो हायो। दा माखासे प्रनाउन्सियेसनफोरा गोरोबलायैखौ जों नुनो मोनदों आरो फारसेथिं बर' बिजों फरायनाय फरायसालिफोरावहाय फरायसानि अनजिमा खमायलांदों। मा बुङो बे समाव? आच्छा, जोंहाथ' बर' बिजों फरायसालिफोराव गथ'फोरा गमामायैनो खमायलांदों, बेयो थार बाथ्रा। बोसोरै बोसोरै जोंहा खमायलांदों। बिनि गुबै जाहोनानो जाबाय दासिमबो जोंनि जायफोर फरायसाफोरनि बिगोमा बिथांमोना जों बुंनांगोन बर' बिजोंखौनो दाबो बिसासाव लानो हायाखै। बेनिखायनो बिथांमोना जे बर' बिजों फरायब्ला जेबो जानाय नङा, देरहासार जानो हानाय नङा, साख्रि बाख्रि मोननाय नङा, बेबायदि मोनसे मोनसे माबाखौ लानानै बिथांमोना आवगायलांगासिनो दं। दा बेखायनो जों खावलायनो सानदों बर' बिजोंजों फरायनानैबो जोंहा माखासे सुबुंफोरा माखासे फरायसाफ्रा गावनि जिउखौ दानो हादों, डक्टर इन्जिनियार जानो हादों, ACS पास खालामनो हादों, बेबायदिनो गोबां आवगायलांनो हादों। दा बिथांमोना जेरैबायदि आवगायलांनो हादों, जोंनि गारजेनफ्रा बेफोरखौ जुदि मोजाङै मिथिना लानानै गाव गावनि गथ' गथायखौ जे बर' बिजोंनि फरायसालिफ्राव होयोब्ला साबसिन जागोन होननानै जों सानो आरो गाव गावनि गथ'खौ होनाय लोगो लोगो जों बिजोंखौबो फालिनाय जागोन, गाव गावनि हारिखौबो फालिनाय जागोन आरो गाव गावनि राव थुनलाइ हारिमुखौबो जौगालांनायनि फारसे खामानि मावनाय जागोन। दा बर' बिजोङाथ' बर' रावाथ' जोंहा 8थि फारियाव हाबबाय। बिनि थाखाय खामानि मावनांगौआ गोबां दङ जोंहा। जेब्ला 8थि फारियाव हाबो बर' रावा, अब्लानिफ्रायनो जोंनि
बर' राव थुनलाइनि खामानि मावनांगौआ बारासो जाना फैदों। दा बेखायनो आं खावलायनो सानदों जोंनि साफ्रोमबो गोरों गोराफोरा जोंनि राव जौगानायनि थाखाय जोंनि रावखौ भारताव जेरै गोसारहोनो हागोन, भारतनि गुबुन गुबुन रावफोराव भाषाफोराव जेरै इंलिस, हिन्दी, मालयालम, गुजराती बेफोर रावफोराव जेरै गोसारहोनो हागोन, बिनि थाखाय जोंनि गोरों गोराफ्रा खामानि मावनांगोन। आरो बिनिफ्राय बानान खान्थिनि खोथा बुंदों नोंथाङा। दा बानान खान्थिनि खोथाखौथ' जों बुंनो हायो, गोबां जोंनि मानसिफ्रा दासिमबो बानान खान्थियाव रोखा जायाखै। गाहाय सोदोब जेनेबा गाहायखौ सोरबा जोबनायाव इय होयो, सोरबा इ होयो, बेफोर गोबां माने जोंनि गेजेराव बेले बेजे दोङो। दा बेखौ सावरायनायनि गेजेराव जों थिग खालामनायनि माखासे खोथाफोरखौ सावरायो, खिन्थु माखासे सुबुंफ्रा, लिरगिरिफ्रा, माखासे जोंनि गोरों गोराफ्रा दाबो बर' थुनलाइ आफादा खानानै होनाय जा बानान खान्थि बेखौ मानिनानै सोलियैखौ जों नुनो मोनो। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफि, इकनमिक्स, जिअग्राफि, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।